आंबो नुगासिनो, नुनानै मोजां मोनाखै, गोजोननाय मोनाखै, दुखुबो मोनदों। नाथाय बे बेलायावहाय आङो बाथ्रा बुंगोन होननानै सानाखैमोन, सानदोंमोन मोनसे समाव रायजोफ्रा बुजिलांगोन, ओमफ्राय जोबगोन बे आयदाया होननानै। खिन्थु नुबाय दा बांद्राय जाबोबाय। आरो दिनै नोंथांमोना आं न'आव फैनायखौ मिथिनानै सोंफैनायलाय आंबो बे खाबुखौ लानानै फंनैसो बुंनो सानबाय। जों गिबियावनो बेखौ मिन्थिनो नांगोन जे बे सेन्सासआ, जोंनि भारत हादोराव जानो गोनां जा सेन्सास, बे सेन्सासआ धोरोमनि सायाव जाया। आं सानो जे दा जिखिनि बाथ्रा दान्थेलायनाय, बायदिसिना बाथ्राफोर ओंखारनाय, गावजों गाव सोंखारिलायनाय, धोरोमखौ लानानै सेन्सासनि बाथ्रा बुंलायनाय, बेफोरो सेन्सासनि सोमोन्दै कनसेप्टआ बारा क्लियार जायफोरहा नङा, बिथांमोना बेखौ खालामदों होननानै आं सानो। खारन जों दिनै सेन्सास होननानै बुङोब्ला जे सेन्सासआ जोंनि बेयावहाय बेयो गिबि खेबनि थाखाय जायाखै, जे भारत हादोराव दिनै सेन्सासआ 56 बार जालांबाय। ब्रिटिशनि समावहाय गासै दाइन खेब सेन्सास जादों आरो भारतआ उदांस्रि मोनखांनायनि उनाव अलरेडि सातबार एबा स्नि खेब जालांखांबाय। बेयो जाबाय दाइन खेबनि थाखाय जानो गोनां सेन्सास। आरो बे सेन्सासआ 10 बोसोरनि मुरे मुरे जायो। बेबादिहाय जोंनि भारत हादोरा उदांस्रि मोनखांनायनि उनाव 1951, अर्थात 1951, बेनि उनाव 1961, 71, 1981, 1991, 2001 आरो 2011आव सेन्सासआ जालांखांबाय, सुबुं अनजिमा साननाया जालांखांबाय। बेनि उनाव जानांगौमोन 2021 मायथाइ एबा 2021आव, खिन्थु बयबो मिन्थिगौ जे हादर नाङैनो बा बुहुम नाङैनो जिथु कभिड जाबाय, बे पेन्डामिकनि थाखाय सेन्सासखौ दोनथ'नो गोनां जाबाय। आरो बिनिखाय दिनै फ्राय 16 बोसोरनि उनाव बे खामानिखौ, सेन्सासनि प्रिलिमिनारि खामानिखौ दा स्टार्ट खालामनाय जादों। दा बेयावहाय धोरोमा बोरै फैखो, जोंबो सोमोनांदों। खारन बे गोदो जेसेबां स्नि खेब सेन्सास जालांबाय भारत उदांस्रि मोननायनि उनाव, बेयावथ' धोरोमनि बाथ्राया फैयाखिसै। बे गोलाव समाव जोङो मा लिरनाय, जों माबोरै बर' हिसाबै थांनानै थाबोखो, बेफोर खोथाखौ जुदि जोङो एसे साननानै नायो, दिनैनि बे थासारिया फैनाय नङामोन। आरो बेबायदि थासारि फैनाया जोंनि थाखाय मोजां नङा, जोंनि थाखाय बियो हारिनि थाखाय गोबां खहा लाबोदों। दिनै बे गोलाव समाव फ्राय 60-70 बोसोराव बर'फ्रा सेन्सासनि समाव दिनै जायफ्रा बाथौ सिबियारिमोन, बिथांमोना बाथौ लिरनो मोनासै, हिन्दु लिरनांबाय एबा हिन्दुइजमखौ लिरनांबाय आरो ख्रिस्टियानफ्रा ख्रिस्टियानिटि लिरबाय। थेवब्लाबोथ' बर'आ जोबनानैबो थाङासै बा एक्सट्राहै बारायाखिसैबो, जेसेबां दङ बिदिबा बेसेबांनो थाबाय। खारन बेखौहाय गुबैयै अनजिमाखौ सानो बिमानि रावनि सायाव, मादार टां, आं मा राव रायज्लायो। दिनै बेनिखायनो जों आसामाव नुदों जे आसामाथ' माने असमियाफ्रा बिबाङा जोंनिख्रुइ बारा हिसाबै बिसोरनियावबो धोरोमनि संख्याया जोंनिख्रुइ बारा। बिसोरनियाव असमिया मुस्लिम दङ, जोंहा गैया। बिसोरनियाव असमिया सिख दङ, जोंहा गैया। बिसोरनियाव असमिया जैन दङ, जोंनाव गैया। जोंनाव एसे एनैल' दङ धोरोमा, गोबां धोरोम गैया जेसेबां गुबुननियाव दङ। आरो बेखौ जों मिथिनाया मोजां जे बुहुमाव खुनु मोनसे हारि गैया जायहा मोनसेल' धोरोमाव थायो। आरो बियो खिन्थु सेन्सासाव जेबो एफेक्ट खोख्लैया, जेबो गोहोम खोख्लैया। दा जोंनिया बाथौआरि बा ख्रिस्टियान बा ब्रह्म, बेखौ लानानै जि सानलायबाय थादों, बे कनसेप्टखौ एसे क्लियार खालामलायना लानाया मोजां होननानै आं सानो। खारन दिनै असमियाफोरा मा खावलायदों? असम साहित्य सभाया दिनै बेंगलि मुस्लिमफोरखौ खावलायदों जे नोंथांमोना सेन्सासाव बिमानि रावखौ असमिया लिर, मातृभाषा असमिया लिर होननानै। दिनै आदिबासिखौ खावलायदों, बिदिहाय सिखफोरखौ खावलायदों जे असमिया लिर, जाहाथे असमियाफोरनि अनजिमाया बाङो। खिन्थु बिसोर बुङाखै जे नोंसोरो मुस्लिमफ्रा गावनि धोरोमखौ लिरनो नाङा होननानै, माथ्र रावखौसो, बिमानि रावखौसो असमिया लिर एबा मातृभाषा कलमावहाय असमिया लिर होननानै बुंदों। दा जोंनियाबो बेखौसो खावलायनांगौ। जोंनि दिनै थुनलाइ आफाद होन, जाय होन, जों बेफोरखौसो खावलायनांगौ। जोंनि गोबांफ्रा दिनै टाउन सोहोराव, बहाबा दिल्लीयाव थायोब्ला, मुम्बाइआव थायोब्ला फिसाफ्रा दिनै हिन्दी रायलायो, सोरबा गुवाहाटियाव, तेजपुराव थायोब्ला असमिया रायलायो। बिसोर जाहाथे बर' राव रोङाब्लाबो सेन्सासनि समाव जाहाथे बिमानि रावाव बर' रावखौ लिरो, जों बेखौसो खावलायनो नांगौ। दिनै सुनितपुराव थानाय गोबां खना खनलानि सुबुंफ्रा बर' रोङा। दिनै आपार आसामथिं थानाय गोबां डिस्ट्रिक्टआव जोंनि बर'फ्रा गोसारनानै दं, गोबाङा दिनै बर' राव रायलायनो रोङा, खिन्थु बर'थार। बिथांमोनखौसो जोङो खावलायनो नांगौ जे रोङाब्लाबो, रायज्लायाबाबो जाहाथे बिमानि राव कलमाव बयबो बर' रावखौ लिरो। बेजोंसो जोंनि संखिया एबा अनजिमाया बारायगोन, धोरोमजों बाराया। बेवखाय आं बयखौबो खावलायनो लुबैयो जाहाथे बे गोरोन्थि साननाया जोंनियाव थाया। दिनै बेबादि जानायमोनब्ला जों खाथिनि जोंनि नसुंसेनि रायजोफोरनि खोथाखौनो बुंनो हायो। दिनै खासिया, जयन्तिया, गार'फ्रा खृष्टान धोरोम लिरो सेन्सासाव। दिनै दिनै मिज'फ्रा खृष्टान धोरोम लिरो, दिनै नागाफ्रा खृष्टान धोरोम लिरो, थेवब्लाबो बिथांमोननि हारियाथ' गोमानानै थाङाखै, बिथांमोननि अनजिमाया खमायनानै थाङाखै। नाथाय बुंनो थाङोब्ला बिथांमोना बेबायदिहैनो आलादा रायजोसो मोनलायलांबाय। खिन्थु जोंहा दिनै गावनि गेजेरावनो जोङो जि इसुआव, जि आयदायाव जोङो नांनांगौ नंथारामोन बा बाथ्रा दान्थेलायनांगौ नंथारामोन, गावजों गाव गोरोन्थि सानलायनांगौ नंथारामोन, बे बोरै फैखो, बहानिफ्राय फैखो, सोर सोनानै होखो, जोंबो बेखौ सोमोनांदों। बेवहाय जोङो बेखिनियावनो बेखौ फोजोबनाया मोजां होननानै आं सानो। नङाब्ला जोंनि गेजेराव गाज्रि मोनसे थासारि लाना फैगोन, जेखौ जों लुबैया। जोङो जोनोमनिफ्रायनो हारिनि बागै जों सानबोदों, बयबो सानदों, आंल' नङा, नोंथांल' नङा, गासैबो बर'आनो। बेवहाय धोरोमनि खोथा रावबो सानबोआखै। बेबादिनो उननि समफ्रावबो जाहाथे जोङो गासैबो बेबादिनो गावनि हारिनि खोथाखौ साननानै, धोरोमखौ, गावनि जिउमानि खोथा साननानै जाहाथे जोङो खौसेयै खामानि मावलाङा, आं बेखौसो लुबैयो। जोंहा दायो सेल्फ एनुमारेसन जाबाय थादों। बेयावथ' जोङो बेयाव धोरोमनि खोलोम गैया। आरो 17 एबा 17 आगष्टनिफ्राय हाउस हल्ड एनुमारेसन जागोन, बेयावबो धोरोमनि खोलोम गैया आरो आनखि कमिउनिटिनि खलमबो गैया। बेयावहाय थानाय नङा। बेयावहाय खालि एसटि कास्टआसो थागोन, एससि, एसटि आरो आदार्स। स' बेयावबो जोङो कमिउनिटिखौ लिरनो मोना। दा मोनसे खोथाखौ हयथ' गोबाङा मिन्थिगोन, जायफ्रा एसे स्टाडि खालामो, जे भारत सोरखारा उदांस्रि मोननायनि उनाव कमिउनिटि वाइस एबा हारि हिसाबै सुबुं अनजिमाखौनो सानाखै। ब्रिटिशनि दिनावहाय 1931, 1931 मायथाइयाव कमिउनिटि वाइसआव सेन्सास खालामदोंमोन। 1941नि सेन्सासआ कमप्लिट जायासै सेकेन्ड वर्ल्ड वारनि थाखाय। खिन्थु 31आव जिथु खालामनाय, बेयाव कमिउनिटि वाइस खालामनाय आरो बेयावसो आसामाव बर'नि अनजिमाया बेसेबां, मिसिंनि अनजिमाया बेसेबां बा तिवानि, कार्बिनि, असमिया राव रायग्रानि अनजिमाया बेसेबां, बेयाव दिहुनना गालांनाय। खिन्थु बिनि उनाव भारतआ साधिन मोननायनि उनाव, उदांस्रि मोननायनि उनाव बेबादि कमिउनिटि वाइस सुबुं साननायबो जायाखै बा सेन्सासबो जायाखै। बुंनाय खोनायो बा जों बुजिनानै लायो जे जुदि मोनसे मोनसे हारिया गावनि अनजिमानि बिबांखौ मिन्थियोब्ला गावनि सक्तिखौ मिन्थिगोन, ओमफ्राय बेबादिहाय जोंनि मोननांगौ मोनथायफोरखौ जोङो दाबि दैखांगोन, बिगोन। बेखौ साननानैनो गावबा गाव हारिया बेसेबां दङ, बिनि सुबुं अनजिमाखौ भारत सोरखारा मालाबाबो फोसावाखै। एसटि हिसाबैबो हिसाबैसो फोसावदों जे आसामाव इसेबां जेनेरेल, इसेबां एसटिनि दङ, इसेबां एससिनि दङ, जों बेखौसो मोनो। जायनि थाखाय जों दिनैसिम मिन्थिया एकिउरेट नाम्बारखौ जे बर'आ थारैनो बेसेबां अनजिमानि दंमारो, जों बेखौ दिनैसिम बुंनो हाया। गोबां जोंनि ससियेल अर्गेनाइजेसनफ्रा 35 लाक्स दङ होनो, सोरबाया 25 लाक्स होनो, सोरखारा बुङो 11 लाख दङ, 15 लाख दङ होननानै। बै 1931नि जिथु ब्रिटिशनि सुबुं सानखो, बेखौ बेस खालामनानैनो एसे बरा थुथा खालामनानै साननायफोरखौ जों नुयो। बेवहाय बे खनसेयाव जुदि जोङो खाबु मोनोब्ला, जों खोनादों जे गिबि खेबनि थाखाय बे खनसेयाव कमिउनिटि वाइसआव सेन्सास जागोन। बे बिराद मोजां खोथा। बेवहाय जोङो बिमानि रावखौ गासिबो बर' लिरोबानो जेसेबाङा बर' लिरगोन आरो बेसेबांनो जोंनि बर' हारिनि अनजिमाया नुजागोन। बेयाव धोरोमनि थाखाय नुजानाय नङा। आंबो गोजोननाय मोनदों। एसेबां बोसोर दिनै बर'आ गावनि धोरोम थासेयावबो बेखौहाय लिरनो मोनामोन, रिकगनेसन मोनाखैमोन। दा जुदि रिकगनेसन मोनमारोब्ला, जुदि हिन्दु लिरनो खारग'योब्ला, बेनिख्रुइ साबसिन बाथ्रा थानो हानाय नङा। बेवहाय आं बरायगोनसो बेखौ जे जुदि बाथौ लिरनो मोनोब्ला बाथौ लिरनांगौ बाथौ सिबियारिफ्रा, आरो जाया गुबुना जेखौ फुजियो बेखौनो लिरनांगौ। आरो बियो जोंनि बे सेन्सासाव जेबो हेम्पार खोख्लैया, जेबो खहा खालामा। नाथाय जोंहा जि दा दावराव दावसि जागासिनो दङ, बेसो खहा खालामगोन, जोंनि खौसेथिनि खहा खालामगोन, जोंनि जिथु मेन इसुसफोर दङ हारि हिसाबै, बेनि थाखाय खामानि मावनायाव खहा खालामगोन, जोंनि बुजिज्लायनायाव खहा खालामगोन, जों ज' ज' जाजाय थालायनाया जोंनि समाज जिउआव खहा खालामगोन, हारि हिसाबै जोंखौ गोबां खहा खालामगोन। बेवहाय आं गासैबो जोंनि आइ आफा, रायजो राजा, बिदा फंबायफोरखौ आं खावलायनो लुबैयो, बे आयदाखौ जाहाथे जोङो बेखिनियावनो फोजोबो। खारन धोरोमनि सेन्सास बेयो नङा आरो बे सेन्सासा गिबि खेबनि थाखाय नङा। थांनाय गोलाव सम 60-70 बोसोर दिनै बाथौ सिबियारिफ्रा एबा खृष्टियाननि अनगायै गुबुन धोरोम सिबियारिफ्रा गासिबो हिन्दुखौनो लिरबोनो गोनां जानाय आरो खृष्टियान सिबियारिफ्रा खृष्टियानिटि लिरबोनांनाय आरो बिनि गेजेरजोंबो मालाबाबो बर'नि अनजिमाया खमायाखैबो, बारायाखैबो। जुदि खमायो एबा बारायो, बियो होमबा जोंनि बे बिमानि राव जुदि जों लिरा, गुबुननि रावखौ जुदि जोङो बिमानि राव होननानै लिरो, असमियाखौ जुदि जोङो दिनै मातृ भाषा होननानै लिरफ्लाङो, अब्लासो जोंनि अनजिमाया खमायगोन। बेवहाय बर' रोंब्लाबो रोङाब्लाबो, न'आव रायज्लायाब्लाबो जाहाथे फिसा फिसौखौबो जों लिरहोयो। सोरबा जुदि गुबुन हारिनि बिहामजो लाबोनाय दङ, बिसोरो बर' रोङा, अब्लाबो जाहाथे बिमानि रावाव बर'खौ लिरो, बेखौसो जोङो खावलायनो नांगौ। बेवहाय आं आसा खालामगोन जोंनि गेजेराव बे जि एसे बाथ्रा दान्थेलायनाय जागासिनो दङ, बेयो जाहाथे थाबैनो जोबो आरो जों जाहाथे आरो खौसेयै जोंनि हारिनि इसुफोरखौ लानानै जाहाथे जों आवगायलांनो हायो। बेनि थाखाय आं बयखौबो गुरैयै खावलाय।